जायफोरा बे आंनि फेमिलि ब्लग भिडिअखौ नुवाखै बे बिसोर लिंक होना दोनदों नोंथांमोना बे भिडिअआ जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना थांनानै नायोब्लानो जाबाय तो दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन मोनथिबाय अभी मजा आएगा ना भिड़ो तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै I got broads in Atlanta, just to throw me in the family. Credit cards and the scammers, hitting no licks in the bank. Black G in the family, credit cards and the scammers. मोनथिला बे अखय भजाङिया बोरैखौ सोरनिफ्राय खावना लाना फैदो बे बाबा जाङियाखैसो नायना लालाय चला बारा थिग गैयालै मोनथिबायना सोरबा सिख्लाफोरनिफ्राय लाना फैनो हागौ बे जाङियाखौहाय बे फान्थाव गोलावखौ नायलाय नङा माने फान्थावखौ नायलाय बे फान्थाव सिख्लाखौहाय हाखायाव मा लादो सभी लोगों को लगता है कि वो म्यूजिक है बट वो मेरी वॉइस है वो है ये है मेंटोस जिंदगी बंद करवाओ यार बंद करो इन्हें बंद हाखायाव बेबायदि लानायबो बाथ्रा दङ मोनथिबायना बे हाग्रा सिंनिफ्राय माबायदि ओंखारबोदो एसे नायना लालाय हाग्रा सिंनिफ्राय ओंखारबोनायनि मजायानो बेलेग ना मोनथिबायना माबायदि थाबायबोदों नुवाखैनो हाग्रा सिंनिफ्राय ओंखारबोनानै हाखायाव बे बुस्थुखौ लानाय नुदोंमोन ना बेबायदि थाबायदों बिनिखायनो कैसा लगा मेरा मजाक खस्थ'नि फिथाइखौ गोदै होनदोंमोन नामा माथो आं सामफ्रामबो खस्थ' खालामो फिथाइखौनो गोखा गोखासो मोनजागासिनो रुको जरा सबर करो गोखा मोनजानायनिबो एसे बाथ्रा दंलै मोनथिबायना माबाफोर खम जादों बायदि मोनदों आङो माथो गोदैखौनो मोनजाफेरा दासिमबो एफारां खस्थ' खालामबाबो गोदै मोनजायाखै माने सिनि खम जादों मोनथिबायना सिनिखौ एसे बुरजाबानो जाबाय गोदै मोनजागोन मोनसे धामाका डेन्स नुदोंमोनलै माने जेम्सनि एसे नायना लादो बेबो माथो सिं सिं बिराद धामाका डेन्स होयो माथोलै नै मोनसे बिराद मोजां मोनदोलै आं मोसानायखौ क्या बात है सर क्या बात ये बात है तो बे भिडिअ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फानिनि थाखाय खालामदों मोनथिबायना तो गाज्रि मोनलायनाङा रावखौबो नायनो बानानै खालामाखै बे भिडिअखौ जास्ट फानिसो खालामदों आरोना तो नोंथांमोना गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबा जाबाय तो दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय